Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ सा 30 सुबुंखौ जोखोम खालामग्रा सैमा फाग्लाखौ बुथारबाय उदालगुरिनि सहरनिफ्राय लानानै कालाइगाव इख्राबारि रौतासिम मासे सैमा फाग्लानि गाग्लोबनायाव गासै सा 30 सुबुङा जोखोम जादोंमोन बे सैमा फाग्लाखौ बुथारबाय होनना मिथिनो मोननाय जादों मख'नो गोनांदि सैमा फाग्लानि गाग्लोबनायाव सा 23 सुबुङा गाज्रियै जोखोम जादोंमोन आरो सा 7 सुबुङा साधारन जोखोम जादोंमोन नैथियाव दङ शिलंआव थांनायाव हेंथा मेघालय सरकारा बन्द खालामदों दावबायारिफोरनि हाबनाय मेघालय सरकारा बन्द फोसावदों दावबायारिफोरनि हाबनायखौ कोविड-19 गोसारनायनि फारसे नोजोर बोनानै बे थांखिखौ लादों मेघालय सरकारा मख'नो गोनांदि 14 साननि थाखाय गुबुन रायजोनि दावबायारिफोरनि थाखाय हाबनायाव हेंथा फोसावदों मेघालय सरकारा मेघालयआव गोख्रैयै बारायनो हमदों कर'नानि गोसारनाया दासान्दि मेघालयआव बन्द होनाय जादों सोलोंथाइ फसंथानफोरखौ थामथियाव दङ कानचरण ब्रह्म मुंनि सासे सुबुङा कर'नाजों रुंसारि जादों हादरनाङै कर'ना बेरामा गिख्रंथाव महर लानायजों लोगोसे आसामावबो बांनायखौ नुनो मोन्दों बेबादि समावनो बरपेटा जिल्लायाव थानाय फाखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेज हस्पिटालाव कर'ना बेरामजों सन्देरजानाय सासे सुबुङा रुंसारि जादों रुंसारि जानाय सुबुंखौ क'क्राझार जिल्ला गसाइगावनि थागिबि 62 बोसोर बैसोनि कानचरण ब्रह्म होननानै मिथिनो मोन्दों 62 बोसोर बैसोनि कानचरण ब्रह्मआ लोमजानायनि उनाव बिथांनि देहायाव कर'ना बेराम मोननायनि उनाव बिथांखौ बरपेटानि देहा फाहामसालियाव 22 एप्रिल अदेबानि मैयासो थिसनदोंमोनब्लाबो बिथाङा दिनै जोबथा हांबोयो ब्रैथियाव दङ सुसना बसुमतारिया पान्जाबी सेंग्राजों खारफालांदों मोनसे दुखुनांथाव खौरां सनितपुर जिल्लानि सारिदुवार हालाम 5 नं थराइबारि गामिनि मुकुट बसुमतारिनि बिसि सुसना बसुमतारिया थांनाय मंगलबार खालि गावनि फिसाय आरो फिसाज्लाखौ गारना अरबिन्द ठाकुर मुंनि सासे पान्जाबी सेंग्राजों खारफालांदों नखरनि सुबुंफोरा आन्दाज खालामनाय बादिब्ला बिसोर सानैबो गुवाहाटीआव दं होनना सोरबाफोर बबेबा नुसनबायोब्ला 7009757118 जानबुं अनजिमायाव खौरां हरनो नखरनि सोद्रोमाया खावलायदों बाथियाव दङ क'क्राझार जिल्लायाव 4 दान उदैयाव थानाय गथ'खौ प्लास्टिकखौ सोना गालांनायखौ मोन्दों मोनसे दुखुनांथाव खौरां 4 दान उदैयाव थानाय गथ'खौ अयनाय खालामनानै क'क्राझार चन्द्रपारा बनरगाव थांग्रा लामायाव प्लास्टिकखौ सोना बोनथिनानै आद्रियै गालांनायखौ दिनै मोननो हादों मख'नो गोनांदि सोर अन्थाइ बिखाया बेबादि खामानिखौ मावदों दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै दथियाव दङ क'क्राझार जिल्लायाव साल दंफां थुख्रा बोखांदों क'क्राझार जिल्लानि कसुगाव हाग्रा बिफाननि सिङाव थानाय रायमना रेन्जनि बल्लमजरा गामियाव हाग्रा बिफाननि हरखाब सिग्रोमनाय बे हरखाब सिग्रोमनायाव हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा सिखावै लाबोनाय नोन साल दंफां थुख्रा बोखांनो हायो बे दंफां थुख्राखौ गंथाम गारियाव लाबोनाय जादोंमोन बेनि अनगायैबो सराइबिल गामियाव मोनसे सिखाव सुलुंनिफ्राय खौरां मोननानै रायमना रेन्जनि सन्जय मोसाहारिनि दैदेननायाव एनजिअ आरो एसएसपि हान्जानि जथाय नायबिजिरनायाव मोन 20 नोन साल दंफांनि थुख्रा बोखांनो हायो स्निथियाव दङ उदालगुरि जिल्लायाव सा 68 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ नैथि खोलोब कर'ना बेराम साग्लोबनाया हादरजों लोगोसे रायजोआवबो बांनो हमदों बेबादि समावनो उदालगुरि जिल्लायाव दिनै 12 रिंगासिमाव सा 68 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों बेखौ लानानै उदालगुरि जिल्ला खुंथाया रायजो राजाफोरनि सायाव गोबां सांग्रांथि होनाय जादोंब्लाबो माखासे सुबुंफोरा बेनि सायाव जेबो गोसो होनाय नुनो मोनाखै होनना अजद थिखांदों दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।